ओमफ्राय दा नै ओमफ्राय आरो मा मोनसे भाइरेल जादेरबावलायबाय बेजों लोगोसे आरो आंखौ गाज्रि भाइरेल खालामदेरलायबाय लांदां फटक माबा फटकनो नुवाखै भिडिअ भाइरेल नुवाखै Hello everyone, welcome to my channel. So guys, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय गोबावसिमोन गाइस भिडिअ लाबोया दिनै जास्ट लाबोनाय जालायबाय। जोंहा मैयानिफ्रायनो गोबां भिडिअ भाइरेल जागासिनो नङासै लोगोफोर जोंहा नैबे फैसालि ब्रह्म नामा US आव थांनाय मायावबा थांनाय ओमफ्राय ओरैबायदि भाइरेल जागासिनो स्प्रेड जागासिनो फेसबुकआव पस्ट खालामगासिनो बयबो आरो गाज्रि भिडिअ बा निकेट भिडिअबो भाइरेल जादों बिनि सायाव आरो गावनि गथ' गथायखौ गारनानै मा हिसाबै थांनो हाखो बिनिबो सायाव आं जोबोद बोरैबा मोनदों जोंनि बर' हारियाव मा होनो बार बिदि जाफ्लेबाय थायो ओमफ्राय लासिं सिंनि बाथ्रा साननो गोनां बै आइजोआ गावनि सि मोजां संसारखौ गारनानै बिसि मोजां सनानि न'खरखौ गारनानै रां रुफा थाखा फैसानि जेबो टेनसन गैया होननाय खोनादों मथथे आरो गथ' गथाय देरखाजोब्बाय ओमफ्राय बेफोरबायदि बैसोआवबो बैफोरबायदिजों लाइन मारिनानै बा बोरै बिदि जानो मोनखो ओमफ्राय दा गोबां साननो गोनां जोंनि बर' समाजाव बारे जाफ्लांबाय थायो ओमफ्राय जोंनि माखासे आफादफ्रा स्ट्रंलि एक्सन लानांगौ बेफोरखौ थाबैनो ओमफ्राय दाथ' नै जोंहा सोलिफुबाय थानाय मेट्रिक एग्जाम गथ'फोरनि ओमफ्राय बेफोरबायदि समाव ओमफ्राय दसे मबाइल थुबानो फेसबुकफ्राव आरो बिमा बिफानि मबाइलखौथ' बयबो लायोसा गथ'फ्रा दान्दिसे सम टाइम पास खालामबाबो मबाइल थुबानो फेसबुकफ्राव इउटुबफ्राव खालि बेफोरनिल' नुसै ओमफ्राय दा जोंहा बेफोरनि थाखायनो एसे प्रब्लेम जाना दं नङासै जोंहा ससियेल मिडियायाव गोसारजोब्बाय गाज्रि भिडिअ बेफोरबायदि पस्ट खालामनाय आरो बिनिखायनो ओमफ्राय आरो जाथाया बोरै जानाय ओमफ्राय बै हिन्जावनि भइस रेकर्ड आंबो खोनादों एसे फंनैसो नोंथांमोनाबो खोनासंबा निस्सय एसे बोरैबा मोनलायगोन गोसोआव बेफोरबायदि बैसोआव बिदि जानाया असम्भबमोन आरो थारमाने मा होनबावनो आरो स' लोगोफोर बिदिबा नैबे भइस रेकर्डखौ एसे खोनासं होमबाना नोंथांमोनाबो एसेबाबो बुजि मोनगोन मासिबां असान्थि रेकर्ड बेफोरो गाज्रि आरो मा होनबावनो आरो जोंनि समाजाव बेफोरबायदि बार जाफ्लेनायखौ स' लोगोफोर बिदिब्ला नैबे भइस रेकर्डखौ एसे खोनासंबानो जाबाय ओरैबायदि खाफाल गाज्रि आंहा आंनि बोराइजों मोनथिजालायबाय मेसेज लिरनायाव बे आंनो मेसेज लिरै खिथा हरगासिनो दं आंनि ममा आंखौ सेस डिस्ट्रय खालामजोब्बाय आं मा खालामना आं थांनानै थानो हाला आं थैनोसै जाबाय आं बेखौ बुजायनो ना आंनि फिसायखौसो आं गिनानै थाखुमानो नङा होमबा आं थानो हाला आं गिनायबो फैबाय माबा थर मावजोब्बाय आरोखि ओमफ्राय बिदिनो रायलायै आं हरनि 10था जाबाय हरनि 10था जायोबा बिसिना हजोंहाय 5था जायो 5था जाबाय 5था जाबा बिमाया होनबाय आरोखि लास्ट वार्निं होखाबावबाय खोनासं फिसा नोङो लास्ट वार्निं होयो नों आंनि होनायखौ हाबा लायोबा नोंनि बे फैसाया जेबो नङा आं हेलौ होनबानो फैजोबो होनबाय आरोखि गावथ' बेंक मेनेजारखा नालाय बिमाया बिनि फैसाखौ लकाराव बिमाया सोनानै दोनजोबो आरो ओमफ्राय दाना अबाव मा सिमां नुदोंमोन न' हा बायनो फैसा हरनो सेस गावसो डिस्ट्रय मिथिबाय डिस्ट्रय जिर' जाजोब्बाय दाना मा खालामनो ना आंखौ गाबै बुंबाय आं नोंनि बिना आंना रावबो गैला जाबाय आरोखि गाबै बुंहरबाय आं ममजों थानो हाला आं ममा आंखौ जिर' खालामजोब्बाय जाबाय आरोखि आंनो जेबो नांला आं नोंखौल' नांगौ जाहैबाय आरोखि आं थांगासिनो नर्थ इस्टआव जाहैबाय आं क'क्राझार थांगासिनो दं नोंसिनि नर्थ इस्ट क'क्राझाराव दाना बियो बिदि होनबाय दाना आं मा खालामनो दे आयौ आं बोरै लाबोनो हागोन दे आंनि फिसाय गोनाङाव सानबाय आं बेखौ हौवाखौ आं बोरै लाबोनो हानो दे आयौ आंहा गिनाय फैबाय आरो मोजां मोनदों गावथ' बिदि खालामनाया नै दाना नोंदाया आंनि मेसेज लिरनायखौ नुजोब्बाय बेजों मेसेज लिरनाय मा सोरजों मा मेसेज गेलेबाय थाखो सोर हौवाजों मेसेज गेलेबाय थाखो होननानै मेसेजखौ नायबाय दाना मेसेज गेलेया आंहा मोदै गजोब्बाय मिथिबाय गाबलाबायबाय थाबाय बिनि माबा जानायखौ गाबलाबायबाय ओमफ्राय सोरजों गाबलायलायनाय मा एथ'ग्राम मानि सिरियास मेसेज गेलेखो ना नोंनि गोसो नायनाया बयफ्रेन्ड होननानै बोराय बुरि नांलायलायबाय जोंहा दाना बिदिलै बिफा बिदि जादों बिदि आंनि लोगोआ बिदि जादों होनना बुंबाय आं बियो नर्थ इस्टआव फैनानै बिदि बिजनेस मावफैनो नागिरदोंमोन मादोंमोन होननानै डिटेल्स खिथाजोब्बाय दाना बोराय बुरि थरखि जोंहा थैनोसै नांलायलायनाय जाबाय न'खराव जोंहा हर सान फुंनि 5थासिम नांलायलायनाय जोंहाबो अखा थंब्लेद नांलायलायबाय मानो बेबायदि आं थानानै आरो मानो बेबायदि लाबावनांगौ मानांगौ
दाना आं मा होनबावनो आंबो जेबो मोनथिया बिफा आं जेबो मोनथिला आं मा खालामबावनो आं मा सानबावनो बियो आंनि थाखाय बेबायदि डिस्ट्रय खालामनानै होजोब्बायनो मा खालामजाजोब्बायनो होनना बुंबाय दाना बियो नै बेखौथ' बे अखानायै बे थांबाय नेक्स्ट देयाव दाना बियो बे हौवाजों रायलायनोसैब्रा मिथिबाय नैबे आं दा खारनानै फैनाय हौवाजों रायलायनोसै इउएसनि हौवाजों नों दा माबायावनो गैया इण्डियायावनो गैला इउएस आवसो मोनहैबाय ए ओमफ्राय नै खोनासं दाना मा जाबाय मिथिबायना ओमफ्राय बेजों रायलायहरबा होनबायखि बोरायजों ओमफ्राय दाना होनबाय आरोखि नों सोर जाहरबाय बेयो इंलिसनि रायलायहरबाय बिफाया आं बिदि माबानानै सोर बेहाबो इंलिसनि रायलायहरबाय इंलिसनि हिन्दी थाङै दाना मा जाहैयो ओरैबायदि नांलायलायबाय सानैजों नांलायलायनानै होनबाय नों मानो आंनि न'खरखौ बेबायदि सिफायनो नागिरदों मादों नों सोर नों मानो बेबायदि खालामनो नागिरदों माने आं नोंनि हिनजावखौ आं जोबोद मोजां मोनो आं बिनि बिना आं थांनानै थानो हाला आं फाग्ला जासिगोन जाबाय आरोखि आं नोंनि हिनजावखौ हाबा लानोसै नोंसोर सानैजों डिसकास खालामलायलाय जाबाय आरोखि डाइरेक्ट होनहरबाय बिहा लाजबो रोङा राजा गैयानो बिदि बिहरबाय नों आंनि हिनजावखौ नों नोंनि हिनजावखौ होनो हानाय गोहो दंना गैया बिदि आरोखि आं नोंनि हिनजावखौ आं मोजां मोनो आं 5 मान्थनि उनाव थांगासिनो दं जाहरबाय आरो बियो आं 5 मान्थनि उनाव थांगासिनो दं नोंसोर सानैजों डिसकास खालामलाय नोंसोरो जाबाय आरोखि ओमफ्राय दाना मा 5 मान्थ दानो फैनानै लांफै जाबाय दानो फैनानै लांफै आंनि हिनजावखौ आं राजि जाबाय आंना फिसाया दाना मा खालामबावनो आयै सानबाय आं बिसिनायावनो थानानै आं बोरैबा टेनसन आं गाबलाबायगासिनोसै आं मा जाबावनांगौ आं नोंदाखौबो गारनो हाया आरो मार जाबावनांगौ आरो बेहाबो आंनि थाखाय डिस्ट्रय जाबाय आं मा खालामबावनांगौ आं थारमाने नाव गंनैयावनो आगान होनाय बायदि जाबाय आं मिथिबाय डिस्ट्रयबा जामारगोन ना जामाराखै नोंखौ थगायसो हरदोंसोमोन नों मिथिखायो बैयो जादों ओमफ्राय दाना ओरैबायदि जाबाय मा खालामबावनो ना नोंजों आंजों नांलायलायनायानो जोबनो थांला जोंहा नोंदाजों नोंजों आंजों नांलायनाय जाबाय थाबाय ओमफ्राय बियो जोङो नैबे हिर' आंना बिथाङा होहरबाय से रागा सानैजों मा रायलायनानै रायलायहरबाय बिदिनो रायलायखांनानै दाना आं होनहरबाय आरोखि नोंदाया होनबाय लांदो आं हगारनानै होबाय माथो खालामबावनो लादो जाबाय आरोखि बेनो हगारना होबाय आरो आं डाइभर्स खालामसै नों लांदो जाहैबाय आरो लांफैदो नों माला लांफैयो लांफैदो जाबाय आरो आं नेगोन जाबाय आरो आंथ' जेबो मोनथिला होनबाय आरोखि आंखौथ' सिन्था दाखालामसै नोंसोर माला लाङो लांदो जाबाय आरोखि दानानै नोंदाया न'खौ फाननोसैलै बाल आंनि बे जोंनि न'खौ फाननोसै आं नोंनो 50% फैसा हरनांगौबा आं माखौ हरनो जाहैबाय आरोखि ओमफ्राय दाना होनबाय आं आयै आंथ' नाङा होनबाय आं 50% आं नाङा होनबाय आं जेबो नाङा न'बो नाङा दखानाबो आंनि नामाव आं दखानखौबो नोंनो होजोबलांगोन रयेल एनफिल्ड बायदों नोंनो बेखौबो होजोबलांगोन आं जेबो नाङा आं खालि आखाइजों थांगोन होनबाय आं दा ओमफ्राय नै बिदियाव बियो मा जाहैबाय डाइभर्स होनोसै ओमफ्राय दाना आंहा डाइभर्सखौबो होजानो बाबाय आं डाइभर्सखौनो लानो गोसो गैया आरो नोंदाजों मिथिबाय आं गोसोआनो गैया आं डाइभर्स होनो गोसो गैया बिदि आरोखि ओमफ्राय जर जबस्थि आं नोंजों थानो हाला आं डाइभर्स होनोसै होननानै दाना नोंदाया होनबाय आं दाना मा होनबाय आं सानफ्रामबो गाबो ओंखाम जानो रोंलाय आं बोरै डाइभर्स होनांगौ आं नोंसोरखौ गारनानै आं बोरै थांनो मानो जाबाय आरोखि आं बोरै थांनो फिसा साननायखौ गारनानै मानानै बिदि जाबाय आरोखि दा मा जाबायना ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय दा मा खालामबावनो नों जुदि डाइभर्स खालामाबा बे हौवाखौ गारनांगोन जाबाय बे हौवायाबो आंनि बिना थानो हाला दाना आंहा दाना बिसिनि बिना आं बोरै थानो बिदि आंहाबो ओरै जानानै दं गाबनानैनो सेस आरो आं डाइभर्स होनो हाया बिफा र' डाइभर्स होथ'लाबायनो नाङा जाबाय आरोखि ओमफ्राय दाना बिब' बिनानावमोनखौ लेंहरजोब्बाय जोंनि न'खरनि मानसिखौ रबिबार समाव आरोखि दाना लेंहरनानै 1 मास सिगां आरोखि लेंहरनानै रायलायबाय आगोल डाइभर्स होआबा बे हौवाखौ गारनांगोन जाबाय आरोखि दाना होनबाय आं गारगोन जाबाय आङो थारमाने न' बां फानजोबनो नागिरबाय नालाय बुद्धिथ' खालामनांगोन ना दाना आङो
आं न'खौ फानहोआ आं जेबो न'खौ फानहोआ आंनि सनानि संसार न'खौ आं फानहोआ बिदि आरो आं लुनाय न'खौ आं फानहोआ ओमफ्राय दाना आं होनबाय मा खालामबावबा बेबायदिया डाइभर्स खोथाया जोबगोन सानबाय आं दाना बे हौवाखौबो गारनो हाला आंहा डिस्ट्रय जाबाय नालाय बेबो गाबै गाबै बुंहरो आं नर्थ इस्ट थांगासिनो दं आं नोंनि बिना थानो हाला आं मा खालामबावनो बियो गाबो ओरैबो न'खरा दावराव मा खालामबावगोन असान्थि आं नों नोंनि न'खरखौ रानख्रेबजोबलायबाय आरोखि बासायग्रोबानो जायोमोन बेहालाय बेलेग आंथ' हिनजावबाबो मोनगौमोन उनाव बे गैला बे डिस्ट्रय जाजोब्बाय आंनि थाखाय बे हिनजावखौनो लाला फाग्ला बायदि जालाबायबाय माबानानै बोरैबा जाबाय थारमाने रियेल लाभ जाहैबाय नालाय लायबाय आं जैदिन बिब'मोनखौ लिंहरदों मोनथिबाय लिंहरनानै दाना आं डाइभर्स होआ नोंनि गोसो होननानै आं जेबो खालामला आं बेखौ आं बुजायहरगोन होननानै आं माबा खालामबाय बुजायहर दाना डाइभर्स होआलासिनो थाबाय आरोखि होआ होननानै बयखौबो बिब'मोनखौ थिनहरजोब्बाय आरो थांदो नोंसोरो होननानै होला आङो होआ आं बेखौ बुजायनानै दोनसै होननानै दे बेथ' थांबाय जोब्बाय आंना बोरायाबो मानिबाय दाना नै बियो होनहरबाय आं थानो हाला आं थैनोसै गोसो जाथारबाय आं जाबाय आरोखि आं बोरै ममखौबो आं गारबोबाय आं थाला आंनि माबाया गासिबो सिल जाजोब्बाय आं बबाव थाबावनो आं नर्थ इस्टआवनो थाहैनोसै जाबाय आरोखि नर्थ इस्टआव फैनायनि प्लानिं खालामबाय बे फैबायानोसै माबा खालामबाय बिजा खालामबाय बिजायाथ' सिल खालामजाजोब्बाय नालाय निउ बिजा खालामबाय निउ बिजा खालामनानै दाना माबा खालामबाय आरो नेबाय थाबाय 1 मान्थ जाबाय गावनि बिजायाथ' गैला 1 मान्थ बिजा जाखांनाय लोगो लोगो बे नर्थ इस्टआव खारबोबाय नर्थ इस्टआव माबायाव खारबोबाय आरो बे मुम्बाइआव फैबाय गावनि लोगोनाव थाफैबाय बियो लोगोनाव थाफैनानै मुम्बाइनिफ्राय नै मुम्बाइ टु गुवाहाटि थांबाय बियो सिगां बियो गवायाव माबायाव फैग्रोदों बियो मुम्बाइआव फैनानै थाफैग्रोदों ओमफ्राय एसे गोबावजों आङो बुंहरदों बेखौ र' दाफैथ' मानो होनबा नै जोंहा नानि मोना एसे प्रब्लेम जादों लोमजादों होननानै बुंनायखाय बि फैयासै र' लोमजादों होननानै ओमफ्राय टिकेटआ केन्सेल जालायबाय बेना फ्लाइट टिकेटआ केन्सेल जानानै आरो नेक्स्ट दे खालामफिनलायबाय ओमफ्राय दे नों फैदो होनहरबाय आं फैदो होननानै बेखौ लेंहरबाय आं ओमफ्राय नोंदाया बे समाव जेबो मिन्थिया आंना बोराया ओमफ्राय दाना आं लेंहरबाय फैबाय बियो फैबाय फैनानै आं बेखौ रिसिभ खालामबाय दाख्लैयो रिसिभ खालामनानै सानथाम थाफैदों बियो गौरां बिलियाव ओमफ्राय थाफैनानै आं रिसिभ खालामबाय दे जाबाय ओमफ्राय आं 1 मान्थ बिदिनो आं नोंदाखौ आं मोनथिहोआखै आरोखि आं थारमाने आं माबायाव दोनबाय आरोखि मा होनो बिदिखौ आं रायलायला होननानै रायलायला आं बेजों होननानै आङो सिरि सिरि जिं एपखौ मोनथिगौना नोङो बेनि फनजोंबो रायलाया बे फन मुम्बाइनिफ्राय मोनसे कार्ड लानानै बिहरनानै रायलायदों ओमफ्राय रायलायदोंबाबो बेयो होनबायखि आंना बोराया नोंनि फनखौ सोरजों रायलायो रायलाया आं टेक खालामगोन जाहैबाय आरोखि नोंनि नंगुमै असियानो टेक खालामगोन बेखौ नों सोरजों रायलायगोन ओमफ्राय आंना बोराया जाम्बा आंखौ खिथानानै होग्रोखाबाय नालाय आंहा मोजां जाबाय आंहा बे फन नाम्बार हरनायाव आं जिबनावबो फन हरला दाना आंहा माजों रायलायो अनलाइन जिंजोंसो रायलायो मिथिबाय आङो नोंदाखौ थगायनानै दोननाय बायदि जाबाय आरोखि आं बेजों रायलायला बिफा आं बिदि होननानै आं जिं एपजोंसो रायलायो दाना रायलायनानै आं मा खालामबायना आङो गोसोखौ गाज्रि मोनो आं बोरायखौ थगायबाबो गोसोखौ गाज्रि मोनो आं बोरै गारनानै थांनो आं गाबला बायहरो बे हौवानि सिगाङाव आं आंनि परिबारखौ आं गारनो हानाय नङा दां होननानै होमबालाय नोङो थादो होनबाय आरोखि होमबालाय थादो आंखौ मा जायो मा जाया जेबो दा खालामसै आं नोंखौबो जेबो खालामला होननानै बुंलायबाय आरो बियो दाना आंहाबो दाना जालायबाय आं मालायखौ एथ' डिस्ट्रय खालामनानै एथ' पापि आंनि थाखाय बियो डिस्ट्रय जाजोब्बाय ओमफ्राय आं बोरै एथ' खुसि थानो नागिरखो मालाय माबा आंनि फेमिलिजों आंल' मारै खुसि थानो नागिरखो बिनि लाइफआनो डिस्ट्रय खालामना होजोब्बायबा आं बोरै सान्थि थानांगौ दे साननानै आंनाव मोनसे फैबाय आरो आंल' सान्थि थानानै बियो मा जागोन होननानै थारमाने आंनाव मोनसे बिदि बेरखांबाय आरो आंनाव रायलाय 1 मासनि गेजेराव ओमफ्राय आं बोरायजोंबो खुसि थायो आं इन्जय फेमिलिफोरजों इन्जय थायो आरो अब्लाबो खिथाया आङो बिदि रायलायो मायो होननानै ओमफ्राय आं मोनसे डिसिसन लाबाय बिसोरो नांगौबा न'आव मोजाङै मोजां थाथोंसै गथ' सानै फिसायाबो मोजां थाथोंसै आं मा जायो जाथोंसै होननानै आं नै लेटार लिरबाय आरो बे लेटारखौ नों नुबाय ना
लेटारखौ आङो लिरनानै होबोबाय आङो 12 खान लेटार लिरै फिसाफोरनोबो लेटार लिरदों आं फिसाफोरनि लेटारखौ भाइरेल खालामाखैनो बिफानिखौल' खालामदों बिफाया बोरै भाइरेल जागोन मिथिला आं लेटार लिरनानै गारबोबाय बिफा आं बिदि US आव फैबाय बिदि आं बिदि खालामबाय आं नोंसोरखौ गारनानै फैबाय आं गारनानै फैनो गोसो गैयामोन नाथाय नों थांबाय US आव ओमफ्राय गारबाय आरो सोर नोङो आं थाङाखै US आव इण्डियाआव दं जों ओमफ्राय दाना बियो ओरैबायदि जाहैबाय दाना आंनि बोराया सानबायनो हाब बेजोंथ' रायलायामोन सोरजों थांखो सोर गोसोथोनाय दंबावो बेहालाय होननानै केस हैलाबायबायनो मिटिं केस बिदि बेबा सोर लांगोन लिरनायखौ थारमाने नसनासैलायनो साननैनि गेजेराव सोर लेटारखौ नुलायबायनो बाल गोदाव सोरावनो ओमफ्राय उनाव नै बिदि जाबाय दा आङो बलिदान होनानै खारबोनाय जाबाय आङो मिथिबाय बलिदान होनानैसो दुखु थारमाने फिसाफोरखौ गोसोखाङासै नोङो ओमफ्राय दा एफा मोजां फेमिलि जाखानानै गोसोखांनानै गाबनानै थैनो नागिरो आं दा बेनि थाखायनो क'क्राझाराव थांफिनगोनब्रा जों थाहैफिनगोन खिन्थु आं बोरायजों थाला जों डाइभर्सनि खोथा जाजोबखाबाय जोंहा सानैजों मिलायलायखाबाय दे अरजाला माथो खालामबावनो होनना नैबे फट'नि सेंग्राया बेनो बबे फट' सेंग्राया बे फट' होदेरफाबाय थानाय मानसिफ्रा आं दहाय नोंनो हरनाया बेनो सेंग्राया माथो बेलाय जारबारिनिसोनो हो जारबारिनिसोबालाय क'क्राझारनि सोर जाहारबारि जानांगौ बेखौनो जारबारिनिसो होनलाबाय थादों नायनानै मानसिफ्रा गोदाव सोराव बर'खौनो रोङा मा जाहारबारिनि जालाबायनांगौ गोदाव सोराव बर' भाषाखौनो रोङा नै लरग'खौसो नायगासिनो दं आंनि रायलायनायखौ मा जाहारबारिनि जानांगौ गोदाव सोरावलाय बर' रोङोबाथ' नोङो बे मा जागौमोन ना गोदाव सोरावनो मानो मानसिफ्रा बिदि गोदाव सोराव फानलाबायनांगौ जाखो मा जारबारिनिसो सिनायखायो बेखौ होननानै गोदाव सोरावलाय जाहारबारिनि जालाबायनांगौ जाखो ओमफ्राय दाना बेनो माबा जाबाय आरो दा मा होनो बेखौ आं फैनाय जाबाय ओमफ्राय फैनानै एफा मोजां फेमिलिखौ दंस' खालामनानै लानाय जाबाय नों एफा मोजांमोन दा बेनो आंनि बिखायानो गावफ्लेजोबनानै दङ आं थांफिननोबो गोसो जायो मोनथिबाय बेहालाय आरो बेबो जाम्बा स्टाइल बे बुजिनांगौना सिस खालामदोंबाबो गावनि बिमायासो खालामदों बेखौलाय फिसाबा अनफिनखागोन आरो मोजां मानसि मोजां सिख्लाखौनो मोनगौमोन बेयो मोनोब्रा मोनो दामानि रावखौबो लाला बियो जायखौ रियेल लाभ खालामदों आंसो लायो बेना बिदिसो बेहा आंखौसो मोजां मोनथारलायबाय बिदि आरो आंनो रावखौबो नाङा बिदि जाहैबाय ओमफ्राय दा बेना आंखौ मोजां मोननानै आंना क'क्राझारावनो थाफैनाय प्लानिंमोन आरो बियो बिजनेस खालामफैनायमोन बिदिसो बेना प्लानिंआ आंखौ मोजां मोननानै आं क'क्राझारावनो थाफैनाय बे US आव थाहैनाय नङामोन क'क्राझाराव थाफैनायनिसो प्लानिं लाखाजोब्बायमोन आरो बेलेग मोजां हिनजावखौ गोसोथोबानो जायो नोंखौसो बरबाद खालामनाय जाबाय न'खरखौ आंखौसो आं दाखौनो रायो आङो न'खरा नोंना फिसाफ्रा दुखु मोनगोन ना दोनहैफिनसै होनना बुङो ओमफ्राय इसिबां नोङो इसोरखौ समाय लानानै हाबा लाबाय गथ' गथाय जाबाय गथ'फ्राबो देरबाय खम दुखु थासिगोन गथ'फ्रा बिमानि सायाव थासिगोन माथो खालामबावनो ओमफ्राय दा नै ओमफ्राय आरो मा मोनसे भाइरेल जादेरबावलायबाय बेजों लोगोसे आरो आंखौ गाज्रि भाइरेल खालामदेरलायबाय लांदां फटक माबा फटकनो नुवाखै भिडिअ भाइरेल नुवाखै